हेलो लोगोफोर आंनि अफ्रि दैमारि चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खनसे बरायनानै लानाय जाबाय। आं दिनैहाय फुङाव मोनसे नखराव थांदोंमोन जायखौ बुंदों जिसया समफ्रामारि। बिथाङा दिनै मोनसे नखरखौ आं मुंखौ बावबाय दे सरि, नोंथांमोना भिडिअखौ नायलाङोबा मोनथिगोन आरो नायलांजोब। बे जाहैबाय बामोनगावनि मोनसे नखरा ओरैबायदि उसुबिदा गोग्लैदों आरो बेखौ बुंनाया मोजां जे बिथाङा थांनाय बैसागु समाव जायनि नखरा थिं गब्लंजोबनाय बिथांमोननो बिथाङा मोनफा मोनफा तिरपाल ना मा होनना बुङो बिदिखौ अनसुंथाइ हैनानै हैजोबदों। सोरबा मानसिखौ जाथिखौ नायालाफानो बिथाङा बर'नोबो हैदों, माखासे आदिबासिनोबो हरदों। आरो दिनैहाय मोनसे ओरैबायदि सोमोनांथाव मोनसे मदद खालामदों बियो। बिनि जाखिनि मदद खालामनाय जों बर' रायजो राजाफ्रा बावनो हानाय नङा। मानो होननानै बुङोबा बेफोरबायदि दङ गोबां, माहाजोन दं, थाखा फैसाजों गोबां दं। नाथाय थाखा फैसाजों गासैबो माबा नङा। नों जुदि आं दिनै थाखा फैसा दङ, आं सोरबा सासे गैयैखौ नायाबा जों थाखा फैसा लानानै जेबो मुलाम्फा गैया। थैनाय समाव जों मोनसेबो मोनलाङा। नाथाय दिनै जिसया समफ्रामारिया दिनैहाय जाय नखरखौ नायदों बै बिसिया माने नखरा जेब्ला तिरपाल हैनो थाङो अब्लाना न'आ गब्लंनाय। बावहाय नुहैदों मा, जाय मानसिया लोमजानानै थानाय, जाय आइजोआ लोमजाना थानाय गथ' गोनां गथ'खौ दिनै बामनोनो मोनाखै बियो। थैहां अबस्था बे समाव ग्रोब लोगो मोनहैदों। लोगो मोनहैनानै दिनैहाय बियो फार्स्ट टाइम 4,000 4,000 फैसा होबोदों। बिनि उनावहाय 5,000 बारासो बारा जाबोनायावहाय बिथाङा लांदो सिलिगुरियाव होनानै बिथाङा सिलिगुरियाव थिनहरदों। बे समाव हरदों 50,000 हरदों। सेकेन्ड टाइम आरोबाव 50,000 हरदों। बै मानसिया मोजां देहा नायजानो मोननानै दिनैहाय एकदम गोख्रों देहाखौ लानानै रायजोनि सिगाङाव मोनसे मिडियायावहाय हगारनायखौ जों नुनो मोनदों। थ' बेखौ जोङो साबायखर होनांगोन। खाथियाव दिनै माब्रै सावरायग्राबो दङ, सावरायग्राया दिनै मानो नायनो हायाखै? सावरायग्रानि अथि गामि दरथिनिनो दिनै बेफोरबायदिखौ नायाब्ला सोरबायदिखौ नायगोन बिथां सावरायग्राया? नोंथाङा सिन्था खालाम, अनलि नोंथाङा ड्रागन बागानाव थानानै अनलि स्टेज प्रग्राम मेथाइ खनबाय थाबा जानाय नङा। नाय, जों बर'आ दिनै 1,000 2,000नि थाखायनो बिराद दुखु दाहायाव गोग्लैयो। ओंखायनो नोंथाङा MCLA जानानै लाब गैया। हायोब्ला रिजेन होनानै नोंथाङा ड्रागन बागानाव हाब, बिनि उनाव सिंगार जायो मा जायो जाबाय था। आंहा बुंनांगौ जेबो गैया बेवहाय। ओंखायनो नोंथांनि सायाव आंहा बुंबावनांगौ दङ। दा मोनायाव नोंनि सायाव आं भिडिअखौ लाबोनाय जागोन। थ' लोगोफोर, नोंथांमोना आंनि भिडिअखौ जाखिनि भिडिअ होना दोननाय बेखौ जोबजासिम नायलां अननानै प्लिज। आरो हायोब्ला शेयार खालामनानै होदै, मा जाहाथे बर' रायजो राजाफ्रा मोननायनि थाखाय, नुहैनायनि थाखाय। खिन्थु आं नैबे भिडिअखौ बा नोंसोरनिफ्रायबा माबा मोनसे लुबैनाय बा माबा मोनसे खालामनाय बिनि थाखाय होनाखै दे। अननानै बे भिडिअखौ जाया नायदों स्किप बा माबा मोनसे खालामा लाफानो जोबजासिम नायलांजोब। एक्सट्रा खालामबाय, हाथना बुजाबबायमोन गिदिरनो। ओमफ्राय हांखोनो मोनलाबोन आरो आं दैया देरसैमोन। मानो बुजोब्बायमोन जाहैबाय मोदोमा? बुजोब्बायमोन, अबस्था गैलामोन। थैनायनि लामायाव बेसेबांसो रां खरसा जाया बे समाव? बे समाव 50,000 बारदोंदां। बारदोंमोन। थेवब्लाबो मोजां जायाखै जाहैबाय? जेबो मोजां जायाखै। ओमफ्राय नोंखौ दा सोर फाहामथाय होदों? नों दा जि मोजां जाबाय? आंखौ दा इसोरनि अननायजों आं आरज खालामनानै थाबाय थादोंमोन। आरो आंखौ फाहामग्रा, आङो रैखा होग्रा, आङो एसेब्लाबो मदद होग्रा होननानै इसोरनाव अरजा खालामनानै थादोंमोन आं। आरो दिनै जिसयाखौ रोजा रोजा हामबाय होयो आंनि गोसो गोरबोजों। अबाव ट्रिटमेन्ट लाहैदोंमोन? सिलिगुरियाव। मा रिपर्ट मोनदों दा? माबायदि? दा किडनियावहाय माबा सिउथे बाइक्स खालामदों। ओमफ्राय दा रिपर्टखौ मोनथ'वाखै। माबायदि मोनदों दा देहाखौलाय? दा देहाखौ जेबो मोनाखिसै आं। मोजां मोनहांबाय? थैया गैलामोन नालाय, खर'आ थिखोनो हालामोन। थैनायनि अबस्थायाव थांबायमोन, खर'आ गिदिंजोबबायमोन, थिखोनो हालामोन। जालाबो गोबासैमोन। दा नों मथा मथि मोजांखौनो मोनबायना देहाखौ? आं मोजांखौ मोनबाय। ओमफ्राय दा डक्टरा मा बुंफिनदों दालाय? डक्टरा मा बुंदों? बेसेबां खय थारिखआव लिंहरदोंमोनथाय? माने ट्रिटमेन्ट खालामनो लिंहरफिनदों? चेकआपआव थांफिननांगौ आरो। बेसेबांसो रां खरसा नांबावगौ जेनेबा चेकआपआव थांबाय थानो थाखाय? चेकआपआव थांफिनो गैयालाबो 30,000 नांबावगौ। 30,000सो नांबावगौ। दा जों मारै थांबावगोन आरो बेखौ सिन्था खालामनानै। दाना रांनि एसे नांबावगौ आरोखि ट्रिटमेन्ट। माने ट्रिटमेन्ट खालामबाय थाबा मोजांसिनाव फैगोन आरोखि। ओमफ्राय जिसया समफ्रामारि बिथाङा बेसेबां बायदि आंखौ अननानै फार्स्टआवनो बियो जोंनिथ' हनै
दाखालि सारअन्थाइजों न'आ गब्लंलांजोबदों आं नुनोबो मोना जों ओंखाम संदों जों उन्दुदों आंनि देहा हायैखौ लानानैनो फिसा गोरलै दं जोंहा अन्थ'बाथ' बेखौ लानानै बेखौ बिमायावबो दा जाबाय आंथ' हाया लानो ओमफ्राय जों दा ओंखाम संग्रा उन्दुनानै आंनि ट्रिटमेन्टखौ जादोंमोन आरो ओमफ्राय सासे सयाखौहाय बियो प्लास्टिक राननानै होदों जोङोहाय अननानैहाय जोंहा उन्दुनोबो जायगा गैथारलामोन बेसेबांसो रां अनसुंथाइ होदों जोङो गैयालाबो फोसाव नुलाङानो आङो 4,000 हरनांगोन बियो बेनि उनावहाय जोंना बोराया खोन्थाहरबा गावबो खोन्थाहरनो थिननायखाय ओमफ्राय 5,000 हरबावबाय बियो खोन्थानायजों लोगो ओमफ्राय आरो जाथारला बिनिफ्रायबो लाबोफिनबाय न'आव हाला थैनायसैमोन आं ओमफ्राय दानि सिलिगुरियाव लांबाय ओमफ्राय जोंहाथ' रांनि अभाबना गैया न'खराव ओमफ्राय बियो फन हरफिनबाय फन हरनानै खोन्थानाय लोगो जोंनि सारा अननानै जोङो फैसा हरो 50,000 बेजों लांग्रोदो बेजों जायालाबो आङो खबर हरफिननानैहाय ओमफ्राय जाथाराखिसै फैसाबो गैला 50,000आबो जोबजोब्बाय ओमफ्राय बियो आरोबाव 50,000 हरबावबाय दा 1.5 लाख 1 लाख लाखनि बारा लाखनि बारा दिनै बे प्रग्रामाव आङो मिडियानि गेजेरजों बेखौनो आं फोरमायनो नागिरदों जे सोरबा बायदि मानसिया मिथिया जानो हागौ बा मिथियाखै जानो हागौ बा मिडियानि गेजेरजों मिथिगोन आरो आंखौ माखासे लोगो लानाय बेफोरनि थाखाय आं बे खामानिखौ मावनाय जादों मानो होनना बुङोबा दाख्लै जेब्लानाखि आङो जोंनि दुखिया जाय मानसिफ्रा गैयि मानसि बा बिसोरखौ आङो न'खर थांनानै आं माने प्लास्टिक रानना हैदोंमोन बे प्लास्टिक रानना हैनाय समाव आङो मोनसे जाय न'खर दांसिबारि बे दांसिबारि गामियाव फैनायाव बे प्लास्टिकखौ होनो फैनायाव आङो सासे बेमारिखौ आं लोगो मोनफिननाय जादों बे बेमारिया जाहैबाय गोबां डक्टर हस्पिटालाव लांबाय बिस्रा खुनु हामनाय मोनाखै हामनो रोङाखै आरो आंजों फैनाय लोगो आंनो खोन्थादों बेमारा मा जादों आरो बेमार जानायाव बेसेबां थाखा खारखो माब्रै जाखो बेखौ खोन्थाजोब्बाय बिराद दुखु नांदों आं दुखु नांखां बिदिनो खोन्थानायनि गेजेरजों आं बुंबाय जिखुनु नोंसोरो डक्टराव लांबावदो खनसे लांखांनायनि उनाव आङो रिपर्टखौ लाबो आं हानायखिनिखौ आं सहाय खालामगोन आरो जेब्लानाखि रिपर्टखौ लाबोयो बे समाव माने मानसिया फैनाय बायदि बिदिनो आइखां बायखां जाबायमोन अबस्था गैयि ओरैबायदि माने दान्दिसेबो दलद जायगायाव थाथेरनो हायि बायदि बे समाव आङो जेब्लानाखि आंनि न'आव थांनानै जाय बिनि हासबेन्ड फिसाय बियो थांनानै आंजों रायज्लायहैदों बे समाव रायज्लायहैनो आं बुंबाय नोंसोर सिलिगुरियाव लानानै थांदो सिलिगुरियाव लाङोब्ला खिजा मोजांबो जानानै फैनो हागौ बिस्रा खावलायबायदोंनो आङो दिनै सासे 1 बोसोरनि गथ'खौ नागारनानै आं बोरै जिउ गारनानै थांनो आंनि गथ'खौ आं बोरै गाबनानै बुंनायाव आं खोनासङो आंनो खोन्थाहैनो आं बिराद दुखु नांदों बेवहाय आं डाइरेक्ट सिलिगुरियाव थिनहरबाय सिलिगुरियाव बेसेबांसो रां अनसुंथाइ हरदों मथा मथि 1 लाखनि गोजौआव बिदिनो सिलिगुरियाव थांनानै दा मानसिया मोजां जाबोबाय बिनि थाखायनो आंखौ लेंहरनायलाय दिनै बेबायदिनो मिडियानि गेजेरजों आङो जाहाथे सोरबाफोर माबा मोनसे बिपदफोर जायोब्ला जाहाथे बिथांमोनाबो आंखौ बेफोरबायदिनो आं जाहाथे सोरखौबा हेल्प खालामनो हायो हानायखिनिखौ आं हेल्प खालामगोन दिनै आं गिया माने आं हेल्प खालामनो आं गिया खिन्थु आंखौ नागिरना फैयिखौसो आं दुखु मोनो दिनै सोरबा बायदि मानसिया आं थांबा आंखौ हेल्प खालामगोन ना खालामा होननानै दिनै मानसिफ्रा साननो हागौ खिन्थु बिदि नङा आं फैयिखौसो आं दुखु मोनो फैनायखौ आं रावखौबो गिया आरो आं रावखौबो इगनर खालामा बेनो आरोखि आंनि बुंनाया आङो खुब हामबाय होनदों मानो होननानै बुङोब्ला दिनैहाय जि रुपाथि बसुमतारिया थैनाय अबस्थायाव थांबायमोन जोङो बयबो मेगनजों नुदों बेनिखायनो बे अबस्थानिफ्राय बासायनांगौआथ' बे इसोरनि सायावसै होननानै जोङो सानबायमोन नाथाय बे समावनो दिनै जोंनि जिसुया सारा बे तेरपाल रानफैनाय समाव नुसननानै बियो अनखांनानै बियो बे गासैबो अनसुंथाइखौहाय बियो गावनि गोसो गुदुंजोंनो बियो होदों अननायजों बियो माबा मोनसे सम्पति आदाय बिदों बे नङा आरो लुबैदों बे नङा बियो गावनि गोसो खुसियैनो बियो होदों
आरो बियो सोरखौबा अपमान होनो सोरखौबा माबा लाजि फोनांनो बियो होदों बे नङा बियो गावनि गोसो खुसिजोंनो बे दुखिया न'खरखौहाय नायनानैहाय बियो होलांदों बेनिखायनो जोंहा रंजानाय दङ गामि थरफनिबो आरो बेक्तिगत भाबैबो आंहा सिगांनो जिसु सारखौहाय आङो धन्यबाद होखादों आङो बेबायदि खुनु जीबन नुफेराखैमोन नाथाय नोङो थैनायनिफ्राय नोङो रुपाथिखौ बासायबाय बे अरायदिननि थाखाय नोंनि जीबनाव जोंनाया थाबाय थागोन होननानैहाय आङो बिथांखौहाय बुंदों उननि समाव माबायदि जाजानो लुगैयो बिथांखौ बिदिनो सुबुंफोरनि गेजेराव हेफाजाब होनायजों लोगोसे सुबुं समाजनि खामानि मावनायाव माबायदि जाजानो लुगैयो उननि समावबो जोङो बे जिसु सारखौहाय जोङो जेब्लायबो हांख्रायो मानो होननानै बुङोब्ला बिथाङा सासे खुला खुलि जाम्बा सियान बियो खुनु बासिया खुनु धोरोम बेलाव बासिया बेनिखायनो बिथांखौहाय जोङो जेब्लायबो बयबो मोजां मोनो आरो जोङो उननि समावबो जोङो बिथांखौहाय बावनाय नङा